लासै लासै मबाइल नांगौथानि लाग्रोनांगोन आच्छा मा मबाइल लागोन ओरैनो आइफन है आं आइफनखौ फसाया बायनो नागिर लागोन वान प्लास नामा जेनाव मेट्रिक पास जाना लाखाबायसै औ टेनाव फरायगासिनो दा आच्छा माथो आसा दं आसाम पुलिस जानो आसा आसाम पुलिस आच्छा मोजां नाजादो बिनानावा आसाम पुलिस जानो गोसो दं आरोना एसे गोसो हो 10 क्लासाव फरायगासिनो दङ हेल' लोगोफोर आङो दायो बेबायदिनो खैला मैला बाजारनि एसे सानजाथिंजाय मोनसे जोबोद मोजां प्लेस दङ आरोना ब्रिज बे ब्रिजआवहाय गोबांथार लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा सेल्फि लाफैयो ओरैबायदि मोजां आरो लकेशनफ्रा आङो नोंथांमोननो देखायगासिनो दङ आरो नोंथांमोनाबो निस्सय बेयाव फैयोब्ला बेरायनो गोसो जाखागोन आंखौ एथुना थांबावबाय लोगोफ्रा दा नायदो नै ओरैहाय ओरैबायदि आरो दैया जा मोजांखा ओरैबायदि इन्टारेस्टिंल'खा आरोखि बेयाव बेरायनोहाय दा बेयावहाय बेलासिनि आरामसे बार जादों आरो जोङो बेजों लोगोसे जोंनि माखासे बिनानावफोराबो बेरायनानै दंफैगारो आरो आं देखायनोसै नोंथांमोननो जोंना नानियाबो बेरायफैदों आरोना मा रोखोम मोनदों गोसोफ्रावलाय मोजां मोनदों जायगाया मोजां दा इयो ने एसे जोंना होजोंहाय माने शिलं थिलं थांनांलाया ने बेयावनो ओरैबायदि मोजां मोजां जायगा दंखायो मा ओंख्रिमोन दिनै माबासोमोन दालि ओमफ्राय अमा बेदर भाजा आलु बबे बाजाराव बायनायलै खैला मैला नामा खैला मैलायावनो मा क्लास नानिया दा टेनाव फरायगासिनो दा आच्छा माथो आसा दं आसाम पुलिस जानो आसा आसाम पुलिस आच्छा मोजां नाजादो बिनानावा आसाम पुलिस जानो गोसो दं आरोना एसे गोसो हो 10 क्लासाव फरायगासिनो दङ दे ओरैबायदि नाजा सिनायखायो अबसे होनब्लाबो सोंबाय आरोना दे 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 नानि दे ओमफ्राय मोजांखा दा दे दा बेजों लोगोसे जोंना ओरै बिनानाव सासे दंबावो आरोना ओमफ्राय नै लकेसनाथ' ओरैबायदि मोजांखा माने बाज्रुमनोसो गोसो जालायो आरो दलांनिफ्राय दुगैनो ओमफ्राय खबर सबर मारै नानि मोजाङानो मोजां दा मा क्लासाव फरायगासिनो ओरैनो 10आव ओमफ्राय फिउचारावहाय मा जानो गोसो दं माने साननाय गैथ'आ आरोना दा फरायगासिनो दङ फरायबाय थाग्रोदो इयुनावहाय माबा मोनसे अट'मेटिकलि जागोन आरोना ने ओमफ्राय माथो ओंख्रि जायामोन दिनैलाय आलु अमा बेदर आसाम ट्रेक्टर ने ओमफ्राय जोंना बर'फोरनि गेजेरावहाय नोङो बबे बेदरखौहाय गोथावसिन मोनो ओरैनो दाउ बेदर ने लकेलखौ आच्छा ओमफ्राय ओंख्रियालाय थास' बिबार नामा ना नारजि माथो ओंख्रि एसे गुगोलाव नागिरलाय अबे ओंख्रिया गोथावसिनथार दे आच्छा सबायजों साम' नामा आच्छा दे दे लकेसनाबो ओरैबायदि मोजांखा ओमफ्राय मबाइल थुनायावबो बेस्थ' आरोना एसे बयफ्रेन्डफोरनोसो SMS खालामखो ना माखो बयफ्रेन्ड नङा आच्छा लोगोसो नामा नंगौना नङा जाखो आच्छा दे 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 ओमफ्राय बेसेबावसिम बेरायना थांगोन नोंसोरलाय बेयावलाय नंगौ गोसोफ्राखौलाय ओरैबायदि मोजां मोनखादों दानिया जायगाफ्रा मोजाङानोखा आच्छा बेजों लोगोसे जोंना नै बारा दाब्रायनाङालै माबाफोर साइकेला आयौ गोलैगोनलै मा रोखोम मोनदों बाइकआव गाखोनालाय आच्छा ओमफ्राय सिक्किमाव थांनो गोसो जादों नामा आच्छा ओमफ्राय गेंटकआवलाय गेंटकआव आच्छा टावां मालाबा थांनो हागोन बे गारिजोंहाय ओरैबायदि मोजांखानि लामाया बेजोंनो थांनांगौ टावाङाव थाङोबा आन्दायखानाय नङा दा आच्छा बे गारिखौ सालायनो हाखायो दा ओमफ्राय आरामसे इजि न'आवबा सालायबाय थाखायो ने माने बेबो बाइक राइडार जासिगोन आरोना पुनाम बायदि एसामिसावहाय मोनसे एसामिस ब्लग लाबोयोना पुनाम दा बेबो बाइक राइडार जासिगोन इउटुबाराव ओंखारनायसै नामा ने आच्छा मा मबाइल लागोन ओरैनो वान प्लास नामा
देनां मेट्रिक पास जाना लाखाबायसै औ दे बिदो आरामसे ओमफ्राय इउटुब खुलिदो ने ओमफ्राय फरायनायजों लोगोसे बेखौबो लांफाबाय थाबाय ओमफ्राय इयुनावहाय माने आसाम पुलिसाव ग्रोब ना मा होनो बिदिब्लालाय मोजाङानोखा ना टारगेटआ नै लकेसनाबोथ' ओरैबायदि मोजांखा नै ओरैहाय दुगैनो गोसो जालायखायो ना बेलासिखाय बारा मोजां सिखानाखिसै आरोना केमेरानि माबाया ओरैनो जास्ट टाइम पास ओरैनो बेरायलाबायदोंसो आरो वाव साइकेला साबसिनखा दा स्कुटिनिफ्राय बोरैबा गोलैगोन ओरैबायदि मोजांखा बेरायग्रानोहाय बार गोजोननो ने लाखाव लेडि बार्ड साइकेला मानै होननायखौहाय गोसोखांना गोसोखाङा जोंना बाजैया नै ओरैबायदि बाजारनिफ्राय मा लानानै फैखो माथो लाना फैखो बाजै संसार जानायनि खायद' थालिरसो ओमफ्राय आंखौसो फुखानांसिगोन थोस मा जादों होनदों हिन्जाव खाबदों जोंना नैबे आदाजों ओरैबायदि दिखारनांदों आरोखि हिन्जाव खाबजादोंनो बेस्रा हिन्जावखौलाय सिथि लाना खारदों नै जोंना बरगयारि अफिसियेल अबाव थाङामोनलै बङाइगावमोनलै सार आदसा मा बेदरजों जानानै फैखोब्रा बेदरा माबा बे आइ नदिनि ना आदसा एम्फौमोन गोथावथार आदसा ओमफ्राय नोंनि फेभरेट बेदरा अबे फेभरेट बेदरा अमा आसाम ट्रेक्टर आदसा ओमफ्राय ओंख्रियालाय ओंख्रिया है जाजोबोलै आं नाफाम जाग्राखादा नोंबो थिग दं लालायबावोसो आखाइखौ दे गोसोफ्राव मोजां नांदों दा आदसा दे दा लोगोफोर मोनाबायबो आरोना नै ओरैबायदि खोमसि जाबाय आरो ब्लारबा नुखाबाय नै दै सेरावहाय दङ आङो दाबो जेबो भिडिअ गैया बे हिसाबैनो ओरैनो जास्टआव गारिया ओरैबायदि लाइट नुबाय आरो दानो नै ओरैनो टाइम पास आरो दिनैनि भिडिअआ जेबो भिडिअ गैयैखाय ओरैनो जास्ट बिनानावमोनजोंहाय भिडिअ खालामलाबायनाय जाबाय आरो दा अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै आरो